जों गोजानाव मम' लायनो होनदों थांफानो ओंखारगासिनो गोजानावसो लायगोन जों बाय बाय फैफानो ओंखारगासिनो दं बाय बाय नो तो गाइस जों ओंखारदों दा मोसौ लायनो फाराम सिट फारामाव बाजै गिदिरजों आंजों बाजै उन्दैया न'आव थोरसि लथा सुनायदों थोरसि लथा एखयदों ओमफ्राय जों लायगोन फारामाव मोसौ जोंना मोसौआ खारलाबायथारो बै मा मोनलाय मोसानायाव जे खारदावदोंमोन ना बे मोसौआ ओंखायनो दे थाइबेसे खमला खाना लाबोदो बाजै गिदिरा सबाय फोदों सबाय हाग्राजों सबायजों समान देग्लायथ' माइ गायनो हाखायाखै माइ गायनो हायियाव सबाय फोदोंमोन आनै मोनहानि हा जेनेबा सेस हाग्राजों माबाजों समान सबायखौनो सिनाया হলেও সোনকালে কে আনিবহি गोदै जाबाय गोदै आं केमेरा बेलथायलाय बे केमेराजों लानो सोलोंदों ओरै डाइरेक्ट जायोना मालायफोरखौ नुयो ओरै फिदिंनाय ओमफ्राय आं रोङा आहा सेल्फिजों खनसे लायो मोसौखौबो सोरबा खाफैदों कने बाबाय बानिबायसोना मोसौखौ खाफैदोंमोन आफाया जों लांफैदों नागिरगासिनो बबावबा ओमफ्राय सियालनि हानो सियालनि हाया बबेजों सिनायानोबा आयु डेन्जारेस बा नै दाखालि खालि फुजानि अखाया लोमलायना दङ डेन्जारेस कौन साइड बराबर इफाले ताने निबो लागिबो पे ये है हमारा मणिपुरी बाजै जो सकलनि ही दिखाता है मम खारदावग्राया नै अबे मोनसेया बेना बै मासेया मोनथाय खारदावग्राया ओइ मम दल थाखा आं हले गिखायसो न'आव लांनाय नङा आं ओइ ह आयु सब देबर लागियासे थैबायलै दानाबा इफाले आन इफाले हैया इफाले इ कोनफ्राय निबा हाय इफाले आइतो बोरै स्लांनांगोन लामायानो गैया बोरै खाना गालांदोंब्रा औवा समबारियाव जि थोनांला जोब्बाय तुम्हार कथा भाबिसाव बिसरी जाओ लिरिक्स नहीं आता है मेरे को बस मुंह में जो आता है वो गा देती हूँ औवा बारियाव लेवर बालांबानो जाबायलाय सयथि हाँ इधर शकल तो दिखा तुम्हारा मामा इथिं फै र दावरा नांगोन हेरा र खेवना लागोनसां आलाहाय आंबो थिलांनो हायाहाय मोसौखौ आयु लावथिखौ लानांगोन मोनसे अ जा मालायनि माइखौ जालांबा गैलालै है थ' नै खादावलायबाय ओइ दावरिसै दै जि खारदावखायो मोसौआ नांखालायबाय दा रुख' जारा मायाव नांथाखो आयु जारलाहाय मोसौ लांफैनायाबो मालायनि माइखौ जाबाथाय होसोजागोनहाय दा चलो फैफिनलायथारदों नालाय मोसौआ ओइ गुरु दावरिसै बाजाय गैलाहाय रायजा गैला अबाव थांनानै माइ जाहैबाथाय मानिबो खारबाय हनै माइ बारियाव हाबहैबाय दा बिराद सालु गिता थानो खाबो गारनाय होननाय दावरे थैबाय मानसि बुथारगोन खारा नोबा मेंसोबाय नैबे मासेया बारा खारा नै एसे जारेंहाङा आरो मासे दङ जि खारदावखायो आयु
दिनैसो फैबाय आं मास मोनसेसोनि उनाव जा सफैबाय मालाबानो थैजोब्बाय ओमफ्राय मोनसे समाव जे फोथाराव थानाय भिडिअ होदोंमोन ना बे समनिफ्रायनो फोथाराव फैयाखै आं बेसेबां गोबाव जाबाय मास मोनसेनि बारबायसो खोमा बाराबा आं खोथाखौनो बुंनो हालायलायला खारलायबाय दा जों सबाय बिमानैनो फैयोमोन ना नै सबाय बिमानैनो फैनाया मालाबानो जोबजोब्बाय आंलाय दंबावोसो सानदों ए ओंखारखाबायसो माबा सुजोब्बाय खारलांबायहाय मोसौआ जाला बिसोरो लामा सहैबायानो खारबाबो मोनाखाया बाजैया एसे फास्लाबो गारबायमोनथायसो मोनहैबाय बियो आयु खारनो हाखायाफोरा लोथोथो मेंहोजोब्बाय जारला जागोन दे बे मोसौखौ लायनो आयु आगुथिया खारोबोना माइ मुथानायसो जानो फैयोब्रा बिसोरो बिराद रोङो खोमा हाय मोर जागात কি কৰিছা ৰে এইটো মোৰহে জাগা হয় পেপে নহলে কি নাম পেপে পাই না নামটো কোন হল তো পেপে কম পেপে হয় দে ভিডিঅ' হে কোন হয় নহয় ক হা নাম কবৰা ভালকে মোৰ নামটো বিকাশ আৰু মোৰ নাম সন্তোষ টাইটেল নকয় দুইমাৰি মটো দুইমাৰি টাইটেল ভাই ককাই ना बिदा फंबायनि फिसाला जोंना माया ओरैबो सब गोलैजोब्बाय माने दंफां सेर सेरनानै ओरै लांदां साफा ग्लाब ओरैनो ओमफ्राय मोनाबिलि जाबा बेयाव जिरायनो बिराद मोजां गरम दिनाव बांसिन मोजां मोन दायो थान्दा जाबाय जे बार बारो जिरायनो हालासो कपालि दहाय फुङाव माइ सौनांदोंमोन खाफ्रानो मानलाजोब्बाय गुन्दै नांनाया आरो मानै संमोन लाबोयो नामाथाय बाजैया हम आ गए घर लायनायाव जुदि 10 मिनिटसो नांदोंबाथाय सफैनायाव 5 मिनिटबो नाङा ओरैबायदि स्पिडाव फैखानो मोनो जारलासो जागोन थांनाय 10 मिनिट मान लागोन खोमा फैनायाव 5 मिनिट होनजायो आरो जोंहाना माइया गोलैजोब्बाय सेस न' खाथिना दंफां खाथि नालाय थाइजौ दंफां खाथि नालाय नै गोलैजोब्बाय हांसोआ जा गोलैजोब्बाय बाय बाय जाहानि मोसौ लायग्राया मोसौजों बे गोसोम मोसौजों बोबथिं जायो ना होनबाबो मोसौ लायो मा खालामदों नो आबनो मा खालामदो नायदो जि गोसो होना आयु मानो लायनांगौ दाबा हनै बे दाबा नङा मा खालामो खोनाङा नाङा बागार गिदिर ओइ प्लास्टिकखौ फिसा गिदिर लायनो मा खालामदों नोंखौ मा खालामो गोलोमलायहोबाय नों मा खालामदो खोन्थानाय आइदै मा खालामदो खोन्थाना नै ओइ लरग मा नाम खोन्थानाय आबुनो मा नाम खोन्थाब्रा ayo maba ma tắm này lo gì thấy mari boy hey phải ăn khô súp ấy tiêu anh mà này đã sợ ăn nó khô cái tiêu phải nồng mấn cái này xong rồi cái tiêu phải nồng mấn phải ra अरे फै सारिता 40 होमबा खैथायाव फैगोन नोंसोरो खैथायाव फैखो सारिता 40 50 जाबाय मोनाबिलिनि
आं बिसोरखौ दहायनो सारिथायाव फैयो होमबासो थांना थादोंमोन आं देवानि मानिया फैदा जा देवानि नङा आथिं आखाइया सुहैदो सानैबो ओइ नन' आजा सोरनो बोरै नाय आथिं आखाइ साफा सुनानै फरायगोना फराया खोन्था मोसागोन फरायगोना फराया बक्सिं मोसामारगोनथ' अके थ' आथिं आखाइया सु सेन्देला गान ओमफ्रायसो नायलांबाय थादो बै आजायाथ' मालाय एसे मोजाङै बिदिजों मोसाफानो रोङो जोंहा निजिमा मोसादोंथारा लावला लावथासो